खोनासं बिबारि, जोहोलावफोरा बुंदों जाय गथ'फोरा गावनि बिमा बिफानि खोथा मानिया बेफोर उनदाहायाव गोलैयोनो। नोमफायाबो मोजांखौ साननानैसो बे थिरांथाखौ लादों। नाथाय आयै, आंनि फरायनायालाय? नों फरायबायबो था। बे हौवासाया गुबुन हादराव थायोनो। बेयाव थांनायनि सिगां सिगां आसिथाम सोनायनि फोरबोखौ फोजोबनो नागिरदों। बाथ्राया बेनो जागोननाय। नों जिराय, आंहा खामानि दं, आं थांनोसै। जेबो सानस'नोनो हायाखै आं। हे आनान गसाइ, नों आंनि गोरबोनि सिङाव खिलिबोनाय खोथाखौ संसारनो फोरमायनानै हो। आं सानो संसारनि अनगायै आंनि जिउनि जेबो ओंथि गैया। बिक्रम, बेबायदि आर्जेन्ट खामानि मा जालायखो? नोङो जिंगासिनो गोनां खोथा गैया। बिनि खोथानिफ्राय आं मिन्थिना मोन्दों दि बिनि गोसो गोरबोआव नोंल' दङ। बेथ' थिगैनो दं। आच्छा बिक्रम, नोंनो माबा मोनसे खालामनांसिगोन। नोंल' दं जाय आंनि थाखाय माबा मोनसे खालामनो हागोन। मोनसेल' राहा दं। नों बिबारिमोननियाव नोंसिनि आदामोनखौ थिनहरदो। बिदिनो माबा मोनसे खालामनांसिगोन। जागोन। दे थिगानो दङ। प्रफेसर बिथाङा सासे बियानि फिसा दङ। बियो जोंहानि जोंसारजों गंसे कलेजावनो फरायजाबनाय। बियो नुनायावबो जोबोद समायना, नायनोबो मोजां। बिफाया दा बिनि जुलिनि बाथ्रा सानगासिनो दङ। दा नोंसोर आंनिफ्राय मा मिन्थिनो लुबैयो? आदा, जों लुबैयो जोंसारनि जुलिया बिबारिजों जानांगौ। बेसे गोथों बाथ्रा। सिगां एरेन्जमेन्ट जाग्रोसै, बेनि उनाव जुलि जाथोंसै, आरो बेनि उनावहाय गथ' गथाय जाथोंसै, आरो जोंसारनि फरायनाया ओरैनो दैयाव थांथोंसै। बाथ्रा बुङो। फरायनायाबो सोलिबाय थागोन। नोंथाङा खालि खोथाखौल' आवगायलांदो। नों मानो गोनो गोथो खालामदों? बिसोर दा लाइमोन जाबाय। बिसोरनि खोथायाव जोंहा गोसो होनायनिबो सम सफैबाय। दा नों बिनि जोनोम कुस्तिखौ बिनानै दोन। जुलियाबो सम सफैब्ला जागोन, जेब्ला बिसोर गावनि आथिङाव गसंनो हानाय जागोन। थिगैनो दङ। नोंनि बे बाथ्राखौ प्रफेसर बिथांनो खोन्थानांगोन, आरो प्रफेसर बिथांखौबो जोंजों लोगोआव लांफानांगोन। आयु, आंथ' गिदोंमोनसो। बेसे दुखु नोंनि अन्नाया सहायनो हायाब्लाबो नांगौ। आंनि उन्दुनाय गैया, आंनि गोजोननाय गैया, आंनि उन्दुनाय गैया, गोजोननाय गैया, बेसे उरां फारा। बेसे दुखु नोंनि अन्नाया सहायनो हायाब्लाबो नांगौ। आंनि उन्दुनाय गैया, आंनि गोजोननाय गैया, आंनि उन्दुनाय गैया, गोजोननाय गैया, बेसे उरां फारा। बेसे दुखु नोंनि अन्नाया। सानो आं अराय सम बेनो नामा अन्नाया। बिफां लाइफां गासैबो रंजायो नोंनि महर नुनानै। बिफां लाइफां गासैबो रंजायो नोंनि महर नुनानै। नङा आं सोरगोनि सिख्ला, नङा आं हाथरखि सना, नङा आं सोरगोनि सिख्ला, हाथरखि सना, जिउ थायो मानि। बेसे दुखु नोंनि अन्नाया।
बिखा गोजानाव खाफालाव थायोब्ला मोनगोन आं नोंनि अनसायनाय अराय सम खाफालाव थायोब्ला मोनगोन आं नोंनि अनसायनाय अराय सम बिखायाव लागोन नोंखौ सना आंनि गोसोनि बिखायाव लागोन नोंखौ आंनि गोसोनि अराय समनि बेसे दुखु नोंनि अननाया बे अननायनि लामाजों जेब्ला जों लोगो जाबाय लोगो थानायनि लोगो थैनायनि सद बांसा लाबाय लोगो थानायनि लोगो थैनायनि सद बांसा लाबाय आरज गाबो आं जाफुंथों साननानै आरज गाबो आं जाफुंथों सानना अराय जुगे जुगेनि बेसे दुखु नोंनि अननाया अननाया सहायनो हायाब्लाबो नांगौ आंनि उन्दुनाय गैया आंनि गोजोननाय गैया आंनि उन्दुनाय गैया गोजोननाय गैया बेसे उरां फारा बेसे दुखु नोंनि अननाया सहायनो हायाब्लाबो नांगौ आंनि उन्दुनाय गैया आंनि गोजोननाय गैया आंनि उन्दुनाय गैया गोजोननाय गैया बेसे उरां फारा बेसे दुखु नोंनि अननाया आदै फैनानै आदै मा जाखो नैबे हमवार्कखौ खालामना होनाय थेंक इउ फुंनिफ्रायनो माबा माबि बखिगासिनो दं मा जादों बियो मा बुंनो नागिरदों आफा नों गावनि खुसिनि थाखाय मानो आंनि हाबानि लाहार फाहार खालामदों आमाया जेब्ला फैगासिनो दङ बै समसिम नों नेनो हाया मानो नोमाया मा बुङो मा बुङा जा जानांगौ जाखागोनानो आमाया मा बुङा बे गुबुन बाथ्रा आं माथो बुंगासिनो दङ आं दानो हाबा जाया होननानै आंखौ सिथारोना बुथारो बे नोंसोरनि खुसि नाथाय आं हाबानि थाखाय गावनि लेखाफोरा आरो जिउखौ फोजोबनो हाया बिबारि नोंहालाय मा जाखो गावनि बिफाजों बिदि एफाग्राब नांलाय नामा सोरबा नङा नङा आहासो माबा जादों बे आंनि सुथुर आं फोथायदोंमोन फिसाजोआ आंनि खोन्थाखौ गनायगोन होननानै गावनि गोसोजों खोथा होनायखौ आं उल्टा पुल्टा खालामनो हाया दे होमब्लालाय थिगानो दङ नों जा गोसो बेखौनो माव नाथाय नोङो अन्नानै आंनो मोनसे मोजां खामानि मावना हर आंनो बथलसे बिस हर बिखौ लोंनानै आङो दौ उन्दुनानै थागोन बिनि उनाव नों जा खामानि मावो बेखौनो माव नुबाय नों दा नोंनि थाखाय नोमफाया माबा मोनसे जायोबा मोजां मोनगोन ना नों नाथाय आं दा मा खालामनो हायो फिसा बेफोरखौ आनान गसाइनि सायाव हगारनानै हो जों मा खालामनो हाबावनो बेफोर हौवा मानसि दैदेननाय सोदोमस्रियाव जोंनि बाथ्राखौ रावबो गनायनाय नङा
खैना बिफाया खैनाखौ लाबोनांगौ जागोन जागोन बिबारि बिमा बिबारिखौ लाना फै जिराय आइ जिराय बे बिबारखौ लानानै खुलुमहर नै नोंबो बिबारखौ लादो नै बेखौ लानानै सारहर दे आं बुंबा बुंफाबाय था जै आफा बोराइ बाथौनि बाथौनि बान्दोआ बान्दोबा सिजौनि सिरिया सिरिबा थाइगिरनि खवा खवाबा सिफुंनि गरङा गरंबा जै आफा बोराइ बाथौनि दे नैबे आस्थामखौ नोंसोर सानैजों गंफा गंफा आखायाव लादो दे दानिया नोंसोरो सोलायलायनानै गान बिबारि बेसेबांबा नाजाबाय आं नाथाय गोसोआव गान्थि जाना थानाय बाथ्राफोरखौ नोंनो फोरमायनो हायाखै दा नों बेखौनो मिथिनानै लाखा नोंखौ नुनायनि उनाव आं गावनि जारिमिनखौ लिरनो होननानै आङो आखायाव लाबाय आरो बे जारिमिननि फावखुंग्रिया रावबो नङा बिबारि नों बिबारि फिसा नों मानो बेबायदि उरां फारां खालामना लादों नोंनि बेबायदि नुथायखौ नुयोब्ला गामिनि मानसिफोरा माबा माबि सानसिगोन दाथ' नोंनि आस्थाम सोनाय फोरबोआबो बारग'लांबाय दा नोंनि गोसोखौ सामलायना लाखि फिसा गोसोखौ हमथानानै ला बिनानाव आदा दे जाबाय दे दिनै माथो हरखाबै खबरबो गैया लाइजामबो गैया खौराङा माथो बैनायनो माब्ला मानो बिबारि आमाय दे थांनानै थाथों नों मानो गाबदों नोंदाया एसेबां गोसोखाङोमोन बिबारि नै बिथाङा जोंसार बिदा खुलुमबाय बिनानाव बैनाया माथो गैया नामा दङ नोंसोर जिरायथ'दो आं लिंहैनि थ' जिरायनि दिनै नों आंखौ माबायदि खैफोदाव खोख्लैगोन फारसेथिं आंनि सिमां आरो फारसेथिं धोरोम आरो गुबुन फारसेथिं आं मा खालामनो बबाव थांनो नोंनो खिन्थादो गसाइ आंनो राहा दिन्थिदो गसाइ आंनो राहा दिन्थिहर फिसा
जाय धोरोमनि लामाजों थाङो बियो थांनानै थागोन आरो जाय धोरोमनि लामाखौ नागारो बियो थैनायनि लामायाव। फिसा बेनो नोंनि थांखि, बेनो नोंनि धोरोम। बिबारिनि आखाइ बिनो फैदों नों प्रफेसार मा जाखो? जेबो सानालासिनो नों माथो बाराद्राय खालामो? नंगौ, बेयाव नोंथ' साननानै नायनानैसो खालामनांगौमोन। नोंथ' गावनि फिसाजोखौ गुबुनावसो होनांगौमोन। होनांगौ होबाय, आस्थाम सोनाय हाबा फोरबोआ थांबाय। मा? आस्थाम सोज्रायनाय हाबाफारिया थांबाय? आदा, आं बेफोरखौ मा खोनादों? र' से मिनिट, आंबो मिथिना मोनाखै। दाखालि नोंजों फनाव रायज्लायदों, जों गामियाव थांगासिनो दं होननानैबो बुंबाय। बेखौलाय नों दा मा बुंखो? बे मोनसे नांजाबनाय, नोंथ' रंजानांगौमोनसो। नांजाबनाय? बे नांजाबनाय नङा, नों गोसो खुसि साननानै लानाय बे मोनसे उल्थां फाल्थां बायदिसो मोनो। नोंथाङा गावनि फिसाजोनियाव सोंनानै थिरांथा लादों ना बिबारिया गावनो गोसो जादों? नोंथाङा सोर जोंनि गोजोनखौ खेवनो? गावनि जायगायाव गाव था, जेबो बाथ्रा दाबुं। आदा, जों आरो बेहाय थानानै जेबो मुलाम्फा गैला। थुदो। र' आंबो बुजिना मोनासै। बैनाय, नों गावनि फिसाजोनि गनायथि लायालासिनो नों मा रादाय खालामदों? खालामबायबा खालामबाय, नों मा खालामगोन? नोंनि थाखाय दा जों मा खालामगोन? बैनाय, नों जाबाय फालांगिनि फालांगि। आरो खोनासं, नों बिबारिनि गोसो गैयियाव नेहात गोरोन्थि खामानि मावबाय। बे गोरोन्थिनि थाखाय नों सानसे उन दाहायाव गोग्लैगोन। थुदो, जों थांनोसै। थु। आदा रथ'। नङा बिनानाव, जाय न'खराव आलासिखौ एसेबां अपमान होयो बे न'खराव आं 1 मिनिटबो थानो हाया। फैदो नोंथां। आफा, आमाइखौ अपमान खालामनो नोंहा जेबो मोन्थाय गैया। आं जा खालामदों मोजाङानो खालामदों। गले गले घड़ी नायनानै मा जानो? नोंदाया घड़ी नायबाय थाब्ला थाब सफैगोन नामा? नङा बाजै, जेबो नङा, ओरैनोसो नायदों। दे आंबो नोंनि गोसोनि बाथ्राखौ मिथिखागौ। नोंदाया माब्ला सफैगोन आरो गोजोन रादाबखौ थाब होफैगोन, नङाना? ओइलाय, आदा सफैबाय बाजै। मा जाखो? माखौ एसेबां जिंगासिबोखो? बिसोर एसेबां गाज्रि आरो आनकालसार होननानै मिथिनायमोनब्ला आं बिसोरनि न'खराव हाबानि गान्थि बानायनाय बाथ्राखौल' नङा, आं बिसोरनि सिख्लायाव जुमुरिबो गान थाङामोन। नाथाय बेयाव मा जाहैखो? खोनासंनो। नाथाय आदा, बिबारिया जेबो होनाखिसै। बिबारि? जाय हिनजावसाखौ नोंसोर मोजां मोनोमोन आरो बाख्नायबाय थायोमोन, बे बिबारिया नोंसोरनि बाथ्रा फंसेबो सोङासै। दा नों गोजोननाय मोनबायना? आंजों लोगो जानायनि फाव दिन्थिनानै माने फिनजा जालानो नायदोंमोन नोंलाय? बै सानखालि आंखौ बुनानै गोजोननाय मोनाखैमोनब्ला आंनि सायाव आखाइ होबावोमोन ना नोङो? आदाखौ इसिबां गोजानाव थिनहरनानै मानो इसिबां अपमान खालामगोन नोंलाय? बेयाव आंनि आफानिबो अपमान जादों। थेवबो आं आंनि आरो बिबारिनि जानानै नोंनाव निमाहा बियो। दा बिनि एंगेजमेन्ट जाखाबाय। नङा बिक्रम, आं फोथायनो हाया। आं बेखौ खेबसे लोगो हमनानै सोंगोन। हिनजावसा एबा फिसाजोनि गोसोआव गुबुन बाहेरा मानसिनि जेबो मोन्थाय थाया। नों बेफोरखौ उनाव मिथिगोन। आं सासे इसिबां गियान गैयै जाब्लाबो सासे लिरगिरि हिसाबै थारैनो इसिबांखौ मिथियो जे बे सल'आ आंनि जिउनि सल'। आरो बेयाव जिउनि जायखिजाया खोन्दो होलाबो बे सल'आ बे सल'नि सिङावनो थागोन। नों सासे लिरगिरि ना फाग्लासो?
बिबारि बिबारि बबाव थांखो बिलाय मा जाखो बिबारिनि फन बिबारिनि फन आयै मा जाखो नै नोंनि फन हेलौ आदा हेल' बिबारि एंगेजमेन्टनि थाखाय साबायखर नोंसोरनि न'खराव जोंनि आफा आरो जोंसार बिदाखौ अपमान खालामनानै हरबाय बिसोरखौ गोबां दुखु होबाय आरो अपमान मोननांगौमोन मोनबाय नाथाय जोंसारा आंखौसो दाय होनानै आंजों नांज्लायदों नों बुंनाय बायदिसो आं बिथांमोनखौ थिनहरदोंमोन बेयाव खोनासंदोंना नों खोनासंदों नाथाय आं दा जेबो बुंनो हाया नों माब्ला फैफिनगोन क्लासा जागायजेनबाय आं आरोबाव कलेजाव थांगोन ना थांला नों जोंसारनो मोजाङै फोरमायना हर दा आंखौ जोंसारा बावगारनायानो मोजां जागोन जोंसारा आंजोंनो दं नों रायज्लाय जेबो गोनांथि गैला रायज्लायनो बिबारि नों कलेज फरायबाबो थिगानो आरो फरायाबाबो थिगानो दङ नाथाय नोंहालाय मा जाखो जेब्ला नुयो नोंनि मोखाङा बुगासिनो दङ मानो आंनि उन उन फैदों फन खोनासंनो मा आं रावजोंबो हारसिङै फनाव रायज्लायनो हाया नामा बिबारि नोंलाय मानो बिब्दि सानखो आं सानदोंमोन बे फना नोंसा नोमायनि होननानै मा आं गावनि आंगो मानसिनि फन खोनासंनो मोना नामा बे खालि नोंनि आंगो मानसिफोरनि सोमोन्दै साननाय हुदाया बबेयाव खारदोंमोन जे खालि बे खामसालियावनो आमाय आरो जोंसार बिदानि अपमान जादोंमोन बिबारि आं सानफ्रोमबो नोंनि आखलखौ नायगासिनो दङ नों दानिया फिसा फिसा बाथ्रायावनो नोम्फाजों मानो नांलायबाय थायो नंगौ आयै आथिखालाव आं मा जाखो आं गावनो मिथिया आफा आं मिन्थिस'नो हायाखैदि आं मानो एसेबां रागा जोंदों आं गाबोननिफ्रायनो कलेजाव थांफिनगोन गोसोआ फरायनायाव सोलायोब्ला बिबारि आंथ' सानो दा नों कलेज फरायनाया जेबो गोनांथि गैलिया आफा नों आंखौ फोथाया गावनि फिसाजोखौनो जागोन सरिता अ जोंसार बिबारिया मैया फैफिनबाय मा बिबार फैफिनबाय आं नंखाय बुङाखै बियो मैया कलेजाव फैदों नंमारगौ ना आं नोंखौ थगायाखै दा थेंक इउ सरिता थेंक इउ भेरि माच आं फैगासिनो दं र' दोन बाय ओके बाय येस बेवहाय आदा बिक्रमबो गैया आरो आमायबो गैया आंहा नोंजोंसो बाथ्रा दङ आंखौ मानो थगायखो नोङो आंखौ मानो इसेबां दुखु होखो नोङो आं मा खालामखो नों मानो फंसेबो बाथ्रा बुङाखसै आं फनजोंबो नोंखौ माबाफोर बुंनो नागिरदोंमोन नाथाय नों फनखौ लोगो लोगोसो दाना होबाय आंनि सल'नि फावखुंग्रिया मानो इसेबां अनागारि जाखो मानो आं नोंनो जेबो फिन होआ आंजों लोगो जानाय बै समनिफ्रायनो नों आंनि उन उन नारा नाथा जाबाय फाग्ला मजनु बायदि आंनि उन उन खारनो लाजिया आं दि एंगेजमेन्ट जाबाय नोंहा एसेबो लाजिनाय गैया नामा नोंनाव जुदि एसेबो लाजिनाय आरो गिनाय दङब्ला नों थाबैनो बिनिफ्राय ओंखारलां आरो माब्लाबाबो आंखौ लोगो हमनो दानाजा आं मिथिगौ जोंसारा आंनो गावनि जिउ होगोन आंखौ बियो गावनि जिउनिख्रुइ बांसिन अनो थेवबो आं अन्थाइ बिखा जानांगौ जाबाय मानोना आं खोन्दो खोन्दो जानानै
बेसेबांबा थुख्रायाव रानजाबाय आंनि धोरोम आंनि फेलेरनि मान आंनि जिउ आंनि सिमांफोर बबे मोनसेखौ आं गनायबावनो आं खोन्दो जायै जायै थांनानै थागोन आंनि सल'नि फावखुंग्रिया मानो इसिबां अनागारि जाखो मानो आं नोंनो जेबो फिन होआ आंजों लोगो जानाय बै समनिफ्रायनो नों आंनि उन नारा नाथा जाबाय फाग्ला मजनु बायदि आंनि उन खारनो लाजिया आं दि एंगेजमेन्ट जाबाय नोंहा एसेबो लाजिनाय गैया नामा नोंनाव जुदि एसेबो लाजिनाय आरो गिनाय दङब्ला नों थाबैनो बिनिफ्राय ओंखारलां दे जाबाय दे अके बियाय बियाय जिराय बियाय जिराय आंखौ निमाहा होदो बियाय आरे मा होननाय जाखो आंखौ दा लाजि फोनां नोंथां आंखौ जुथाजों बु मा होननो नागिरदों मा जाखो बेखौ सोरबा जंथाजों बुयो नामा फै जिराय नोंथां जिराय बिबारि मा बिबारि बिमा बेहाय फैदों साहा लाबो जिराय नोंथां जिराय आंखौ निमाहा हो बियाय आरे मा जाखो बे हारामजादा सैमाया आमेरिकानि सासे सिख्लाजों हाबा जाबाय मा हाबा जाबाय नोंथाङा बेबायदि बुंनानै नोंथांनि बिबानखौ फुरा खालामनो नागिरदों नामा नोंथांनि फिसानि थाखाय आंनि फिसाजोखौ नोंथाङा नरकाव थिनहरनो नागिरदों नामा नोंथांनि खोथाखौ खोनासंनानै आङो बेसेबांबा मोजां हौवासाफोरनि बाथ्राखौ गनायाखैमोन आरो बे बाथ्राया बेसेबांबा गोरलै नङामोन नोंथांखौ आं कर्ट केस होगोन आंनि धन दौलत जोबलांबाबो आं गारा नाथाय नोंथांनि थगायनाय बे आखुखौ साजाखौ आं होथारगोन आं ओरैनो एगारा खुलुमबाय नोंथां गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो दा केस होनानै मा जानो बिबारि बुंनाय बायदि नों जोंसारमोननाव थांनानै आरज गाबहैनाया साबसिन जागोन आं बिसोरखौ जोबोद लाजि फोनांना हरबाय दा मा मोखां लानानै आं बिसोरनियाव निमाहा बिहैनो बिदिब्ला नों फंबाय प्रफेसारजों थांनानै बाथ्राखौ सावरायहैदो बियो बाथ्राखौ थिग खालामना लागोन गुबुन मानसिफोरा गावनि गथ'नि थाखाय मा मावो मा मावा नों गावनि गथ'नि थाखाय बेखिनिखौनो मावनो हाया नामा जागोन बिमा जागोन नोंनि बायदिनो जाथोंसै आं थांनानै बिसोरनि सेराव बिबारिनि मोजांनि थाखाय आङो निमाहा बिहैनोसै मा गाज्रि खौरां आमाय बैनाया फन हरदोंमोन बेयाव बिआइनि फिसाज्लाया आमेरिकानि सिख्लाजों हाबा जाबायनो आथिखालनि सेंग्राफोरखौ जेबो फोथायनो हाया बैनाया बिसोरखौ केस होनो नागिरदों नाथाय केस होब्ला मा जानो आच्छा बेफोरखौ दोन गसाया जा सानो बेनो जागोन आनैसो नों गनायथि होयोब्ला आं जोंसार बिदा बिबाजैजों बैनायनि जानानै निमाहा बिगोन आरो बेनि उनाव जोंसारजों नोंनि हाबानि बाथ्रा रायज्लायगोन समा गोबाव जाबाय आमाय आं बिनि गोसोआव जोबोद दुखु होबाय आं बिनि सेराव बोरै नुजाथिहैनो दाबो जेबो जायाखै आनैसो हेल' बिक्रम मा सिरियास जादों बबे हस्पिटालाव जोंसार एक्सिडेन्ट जादों मा नों दा मोजाङै दंना जोंसार
आं मोजाङै दं बिक्रम मेगननि आगोलावल' एसे खोमसि खोमसि नुयो आं नोंनियाव मोनसे आर'ज खालामो बिक्रम नों आंनो अननानै मोनसे सोरां लाबोना होफैनो हागोन ना आं गावनि सल'आव एसे सोरां हास्थायो आरो बे सोराङानो जादों बिबारि जोंसार डक्टरा नोंखौ रायज्लायनो होआखै नों सिरिसै था जोंसार जोंसार नों दायो एसे रेस्ट ला आं बिबारिखौ न'आव थांना लाना फैनि नों रेस्ट लाथ' जोंसार सोरगिदिङाव सोरां दं समायना मिथिंगाजों बुंफबना नोंनि अननायाव नोंनिनो खोथा साननानैनो आं हर सान उन्दुनाय गैया आंहा नोंनिनो खोथा साननानैनो आं हर सान उन्दुनाय गैया आंहा मादि माया नोंनि अननाया सोरगिदिङाव सोरां दं नोंनि अननायाव नोंनि अननायाव
गारनानै हास्थायनानै मा जाबावनो आं हास्थायनानै मा जाबावनो आं खाफालावनो लिरनाय गैयाब्ला सोरगिदिङाव सोरां दं नोंनि अननायाव नोंनिनो खोथा साननानैनो हर सान उन्दुनाय गैला आंहा मादि माया नोंनि अननाया सोरगिदिङाव सोरां दं सोरगिदिङाव सोरां दं नोंनि अननायाव नोंनि अननायाव नोंनि अननायाव बिबारि बिबारि हस्पिटालाव थांदोंमोन आं नोंसोरनि बागै नों जेबो सोङा नामा बियो जोबोद गाज्रि आखुनि सेंग्राफोरजों बुजादों नों बेखौ नायनो थाङा नामा नों एसेबां अन्थाइ बिखा जादों आं सानदोंमोन अन्थाइ बिखा जानानै जोंसारनि गोसोनिफ्राय आं गोमालांगोन नंखाय बियो नंखाय नों गोरोन्थि सानदों दिनैबो बियो दसे समनि थाखाय नोंनि थाखायसो थांनानै दङ आमाय आं बिनि थाखाय समायना नङा आं बिखौ जेरैबायदि आखु दिन्थिदों आं बिनि नोजोराव सिङावसो गोलैना दं आमाय आं बिखौ नायनो नङा गामियावसो थांफिनगोन बिदिब्ला जोंसाराबो आंखौ बावलांगोन आंबो बिखौ बावलांनो हागोन नों गामियाव थांनाय बाथ्राखौल' सानदों नों गावखौनो मा सानदों नोंदि एसेबां थौले गोसोनि मानसि आं माब्लाबाबो सानाखैमोन आं आखाइ खबजोबना खावलायो नों खनसेल' जोंसारखौ हस्पिटालाव लोगो हमनानै फैदो बियो नोंखौ लोगो हमनो नागिरदों डक्टरा बुंदों बियो बिनि थांना थानाय समा एसेल'सै आंनि मोजां सानगिरि लोगो सासेनि जिउआ दिनै जोबथे लामायाव नों बिनि गोसोखौ जाफुंहोदो नोंहा पाप जागोन बिबारि आं नोंखौ आखाइ खबजोबो नोंनि बे हेफाजाबखौ आं थैजासिम बावनाय नङा प्लिज बिदि दा बुं आदा बिदि दा बुं सिरि सिरि था नांगौबा आंनि जिउआनो गोरोबसे जाथों आयै आदैया मानो सिखाराखै नोमथाया उन्दुगासिनो दं आइ र' आं बेनाव चकलेट बिनानै फोजाहैनि नाङा दे आइ नों बुजिया नोमथायखौ उन्दुनो होदे आब' जोंसाराव बाहाय दङ जेरैबायदि लुबैदोंमोन नों मोनबायना दा नोंनि अननायाव फाग्ला जानानै दिनै बियो जिउजों दावहा नांगासिनो दङ बेसे मिनि रंजा खुसिजों बुंफबनायमोन जोंनि न'खरा नाथाय जेब्ला नोंनि सायख्लुमा गोग्लैयो जोंनि न'खराव हर सान गोजोन गैयै जालाङो नोंसोरनि न'खराव जोंसार बिदाखौ लिंलांनानै नों गाज्रि आखु बाहायो नों जोंसारनि गोरलै बिखायाव एसेबां दुखु होबाय दे जायनि थाखाय बियो दिनै गावनि जिउखौ फोजोबस्रांनो ओंखारबाय बिबारि आं आखाइ खबजोबो नोंनि आथिङाव हमनानै आरज गाबो नों बिनिफ्राय ओंखारलां बिनिफ्राय जाहाथे नोंनि सायख्लुम गोग्लैनानै आरोबाव बिहा जेबो खहा जाया आंनि न'खरखौ गोजोनै थानो हो बियोथ' नोंनि जेबो गाज्रि खालामाखैमोन नोंनो अननायल'सो होदोंमोन बिखौ निमाहा होदो बिखौ थांनानै थानो हो ओंखारलां नों बिनिफ्राय भारती बिखौ बुङा ना बियो जाहाथे जोंसारनिफ्राय गोजानाव थाङो
मोजां नङा आदा बियो दायनिसो आदा बिनि थाखायनो दिनै आंनि संसारा नों खुगाखौ हमथानानै ला साइलेन्स प्लिज नोंसोरनि गेजेराव बिबारिया सोर बिबारिया बेनो सिङाव पेसेन्टार नागिरगासिनो दं बिबारि नों सिङाव थां संसार आंखौ निमाहा होदो आं नोंखौ जोबोद दुखु होबाय थेंक गड नों आंनि गोसोखौ बुजिमारबाय बिबारि आं मिथिखागौमोन आंनि बे सल'आ जेसेबां खोमसि जाया मानो जोबथारनायाव स्राङानो जाखागोन नायदो बिबारि नों सफैबाय बिबारि नों सफैनाय लोगो लोगो सोरगिदिं सोराङानो सोरां मिसिबनाय मेगनजों सोरां आरो सोरां मिसिबनाय मेगनजों सोरां नों मा बुंदों जोंसार आं मिथिया बिबारि माब्ला जोबगोन बे अननाय मायाया बबेसिम थाबायगोन बे अननाया मा जागोन नोंनि अननायाव नोंनि जोंसार मेगन मेसेब्लाबो नों सोरां नुयो नों फाग्ला जाबाय जोंसार नों फाग्ला जाबाय मेगन मेसेब्लाबो सोरबा स्रां नुयो नामा नों फाग्ला जाबाय नों फाग्ला जामारबाय नों थगायो ने नों थगायो नों आंखौ थगायदों मेगन मेसेबनानै सोरां नुदों नोङो नों फाग्ला जामारबाय नों मेगन मेसेबनानै उन्दुलां नों उन्दुना था जोंसारा उन्दुदों बेखौ उन्दुनो हो बियो होनदों मेगन मेसेब्लाबो सोरां नुयोनो मेगन मेसेब्लाबो सोरां नुयोनो फाग्ला जाबाय जाम्बाया फाग्ला जाबाय बियो फाग्ला जाबाय स्रां नुयोनो फाग्ला जाबाय जाम्बाया फाग्ला जाबाय बियो आंनि मान धोरोम आखलखौ लाखिनो थाखाय गावनि गोसो जानाय हाबिलाखौ हरगोन नाथाय आं बिनि हाबिलाखौ मिथिना मोनाखैमोन बियो उकिल जानायनि सिमां नुदों बिनि बदलै बियो आग्लिसो जानांगौ बिनि जिउखौ गाज्रि खालामग्रा दायनिगिरिया आंनो बिबारि बिमा आं मुलुगावबो जायगा मोननाय नंला नों मानो गासै दायखौ गावनि खर'आव बोजबना लादों माखासे दायाथ' बिनि खाफालनिबो जायनि थाखाय इसोरा बिदि साजा होदों
नोंथाङा गावखौ मानो आफा आयै आफा बियो थारखौनो बुंदोंमोन आं मेगन नुजेब्ला सोरां नुबाय बियो नंखाय बुङाखैमोन सैथो बुंदोंमोन नंखाय बुङाखैमोन रेंसार बिबारि बिबारि रथ' बिबारि